I love you too, Sona. खुलुमबाय सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। जोंहा फैगौ 12 आरो 13 नभेम्बर खालि सान्तिपुर माइ बाजाराव बर' सावथुन दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। 12 नभेम्बराव थैनि गाब आरो 13 नभेम्बराव फैला एमसिएलए। साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि सान्तिपुर बाजाराव लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै। बे माब्लाबाबो जानो हाया आफा, माब्लाबाबो जानो हाया। गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो। नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होनानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मुङा जेरै सैमा जेरावनो मेरावनो आथिं थिखांनानै हासुग्रा आखलाबो बिदिनो नामाब्रा नोंनियालाय? आइ गथ' मोनबाय दा माबायदि मोनखो नोंसोरो? नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा, बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो, जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो। I love you, Sona. I love you too, Sona. Hello, Mandela. Ay, बुस्थुफोरखौथ' इउटिउबारफोरा बिगासिनो दंना। बै एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि, प्रकाश नार्जारि मोना। हाट! बै बड'लेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा? अख्रां सौसि सौसि बिरबायग्रा बे नोंनि गोसोआ बे गांसो बारिनि लामाजों बोरै थाबायनो रोंनो? सनाजों ओंखाम जानाय सिमां जोंहा मालाबाबो गैफेरा आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा। नोंनि नोंफाया बोरलाथिं गावहरनाय बायदिसो, जेरै गावहरो सिदा थांखायो। खेंखेंखेंनि आंजों सोलिया, मोनथिबाय? आरो आंनि बे कन्डिसनखौ बिसोर मिथियो। नैबे सिंनि कन्डिसनखौ बादामालिफ्रा जे जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो। आंदि मा जानानै थादों। आरो बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा, मानोना जोङो मानसिसो, जोंनि थैनि गाबा रोखोमसेयानो। बिरिद' नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो? सोर दङ नोंहा बे जिउआव? जायफोरनि गोसोनि साननायाव मैला सिथाबनानै थायो बेलाय बहा होनो? मा? सोमखोरनि आखाइखौ सिफायनो? बाय सोंनो थोलै नों बबेनि एसेबां दुथां? हा? 10,000, 20,000, 30,000 बेसेबां नांगौ बुं? बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होनबा? बे नोंसोर गामिनि दालांखौसो मावनानै होनो नागिरदों आङो, आरो बे दानसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावनाय जागोन। है, जोंहा बिदि लामा दालांजों जेबो सोमोन्दो गैया सार। गोदोनिफ्रायनो औवा जेनलाबजों बारबोबाय। जों दुखिया मानसि, फुजानि मुङाव 1,500 हरबानो जागोन सार। मा साख्रि नांगौ आमायजों? गोसोआव दंना आमाय, बिसायख'थिनि समाव जेब्ला आं नोंनि न'आव थांनानै आथिङाव हमनानै भट बिहैदोंमोन अब्ला मा बुंदोंमोन? गोसोआव दं आमाय? बेसे गोबावजों गथ' गथायनि इयुनखौ लानानै बिसायख'थिनि समाव दाम दर खालामबाय थाबावनो? सारा गैया, मैया क'क्राझाराव थांनायानो फैयाखै। बेलायथो खारखुमाबायानो आरो बेरेफुंजानि। नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुभ होनो नाजागोन, एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन। Now you are the failure leader of this constituency. फैबासो जागोन नामा आंनि मिजिंआ? आदासो जागोन नामा आंनि थांखिया?
खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो आरो नों बेखौ मिथिनानै ला गोरिब मानसिनि आखाइजों सोबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा मिथिबाय